যেমন সরকারের মানুষ নয় খোলা সে ছাত্রী ব্যাপারে খুঁজে ইয়াত ঘৰত বিচাৰ খোলা আসলে সরকারে ভাল বিচার করক যাতে আর এনেকুৱা হব নোৱাৰে এই কিবা কামচত অলিম্পিক চাবৰ কাৰণে অলিম্পিক BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टी दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गोलैगोन फैगोन समफ्राव दिनै जोंनि दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन जेबो बिकल्प गैया बेवहाय BPF राजनिथि दोलोनि रावबो जेबो बिकल्प गैया बेवहाय BPF राजनिथि दोलोआ देरहागोन मानो होनोबा बे ओनसोलनि बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा बिभिन्न जाति धोरोमनि मानसिफ्रा BPF राजनिथि दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ मोजां मोनो आरो बेवहाय गुबुन राजनिथिक दलआ जोंनाव जेबो प्रभाब खोख्लैनो हाया फैबाय थागोन समाव जोंनि लक्ष्यआ बे फैबाय थागोन समाव जों बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफनि गादियाव बा सिआरआव फज'फिननो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा एकदम जानजि खाफ्रानाय दङ समाया माब्ला फैयो बा समाया जेब्ला फैयो अब्लानो दतमानि बिजाथि बा बिटिसिआव जाय बिजाथि जागोन बे बिजाथिखौ देरहासार खालामनायाव मदद 100% जों मदद होनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिसास दं आरो आं आसा दं बिसास दं आं दतमानि MCLA हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जों नुबोनाय BPF राजनिथि दोलोआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बेनिफ्राय बे ओनसोलाव खुनु देरहानायनि जेबो गुबुन राजनिथि दोलोआ देरहानायनि जेबो बेवहाय पजिसन गैयामोन दुर्भाग्यजनक मोनसे समाव जोंनि गेजेराव बिभाजन जानायनि थाखाय बे मोनब्रै बा खेबब्रै जे इलेक्सन थांबाय बेवहाय जोंनि दोलोनिफ्रायनो मोनथाम भागाव गावनायनि थाखाय जोङो मात्र 1150 भोटआव जों देरनो गोनां जादों बेनि बादै जों BPF राजनिथि दोलोआ बेवहाय खुनु दिन जेनफेराखै थांनाय जे बिटिआर सुक्तिनि जे धौ जे सान्ति सुक्तिनि जे धौ बेवहायबो जोङो BPF राजनिथि दोलोआ बा BPF राजनिथि दोलोखौ दतमानिफ्राय खुनु जेबो खालामनो हायाखै ओंखायनो जोंहा आसा दं बिसास दं बे ओनसोलनि रायजो राजाया BPF राजनिथि दोलोखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थागोन समाव जोङो देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन होननानै आंहा गृह बिसास BPF राजनिथि दोलोजों UPPL राजनिथि दोलोजों बा जे रिजनेल जे राजनिथिक दोलो बेखौ एबसु मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय लोगो लोगोनो मोननैबो रिजनेल राजनिथि दला बेखौ पजिटिभलि लानानै दा रायज्लायबाय थानाय बा आल'सना खालामबाय थानायखौ सोलिनायखौ जों खोनाबाय थादों पेपार मिडियाजों नुबाय थादों जोंबो दतमानि आङो दतमानि समष्टिनि MCLA हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन जाहाथे भबिष्यतआव जोंनि बे आल'सना खालामनाया पजिटिभ दिगै थांबाय थाथों आरो मोगथां महर मोनहैथों आं बेखौ आसा खालामबाय लोगोसेयै जे UPPL आरो BPF बे मोननैबो नीति आरो आदर्शआ बेवहाय आलदा आलदा दा बेवहायनो गावखौ सारभाइभ खालामनो थाखाय सोरनिबा गुबुन राजनिथि दोलोनि मानसिखौ लेंनानै लाबोनाय बा गावनि दोलोआव जइन होफैनाया बे स्वाभाबिक जों ओंखायनो बेखौ जेबो बुंनाय नङा जोंनि नीति आदर्शखौ जाय बिथांमोना दल संगठना मोजां मोनो बे जों एकदम मस्ट वेलकाम आरो बिथांमोननि जे नीति आदर्शखौ जाय बिथांमोनजों मार्चाप जाहैदों जइन जाहैदों बिथांमोनखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया जों आसा खालामगोन BPF UPPL राजनिथि दोलोनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निस्सय मोगथां महर